मोनसे सैथो बाथ्रा खिन्थानांगौना, रावबो गावनि जाया। सुबुङा खालि समखौ थांहोनो थाखायल' गावनि खालामो आरो बिनि उनाव हारसिं नागारना थाङो। जोंबायदि गोरिब मानसिनाव मोनसेल' जिराद थायो, बेनो जादों गोसो, आरो बिखौबो सोरबा सिफायना थाङो। नोंखौ खोमानायनि उनाव बेखौथ' आं मोजाङैनो मिन्थिबाय, जाय नोंखौ मोनगोन बिसोर गासैबो दुखुनि मोदै रुजुननांगोन। सानसे समावथ' आं बेवहायनो थैलांगोन आरो नों सानगोन आं अफलाइनसो जाबाय। आंनि थाखाय सोरबा थैनानैथ' थाङा, खालि सानै साथाम सुबुङा गाबगोन आरो बिबो सानब्रैनि थाखायल'।